Happy install day नोंथां Happy install day जाय जायनो बिनाङै भिडिअ कमेन्ट खालाम माने खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ बरायबाय आंनि मोनसे गोदाव सोराव भ्लगाव दिनैनि भ्लगाव नोंथांमोनखौ बरायफिननाय जालायबाय माने नै दिनै आरो जोंनि एग्जाम दोङो जों एग्जामाव थांनो ओंखारलायबाय इनो खानै दोङो इखै मानसिफोरा दा दिनैनि भ्लगखौ जागायलायबाय आरोना रायजोफोर नायलांबाय था जोंनिया नै बिथांनि बार्थडे दिनै Happy install day नोंथां Happy install day दा जोङो थांग्रोना लानि बरमायालागि टाइमा जोंनिया एसे मोनहैनाय नङा नामा एग्जामाव होसोगोन मास्टारफोरा दा जोंनिया दिनैनि जानायनिया बिथांनि सायाव आरोना नै बिथांनि सायाव बिथाङा जाहोगोन दिनै जोंनो मा जायो आंनि साबस्क्राइबारफोरनोबो जाहोगोन बिथाङा गोदाव सोरावनो गथ'फोरजों एग्जाम होफानो थांलायबाय आरोना जोङो दिनै नै बिसोरबो माने गोदाव सोरावनो गथ'फोरजों एग्जाम हैफालायनोसै दा जों मोनफैबाय आरोना नै ओइ बार्थडे बया इयाव फैसा दिहुनफैदों नै बेंकआव HDFC बेंक दोङो ओमफ्राय नै पान्जाब बेंक दोङो स्टेटआथ' इखिसो थाबाय इयाव दा फैसा दिहुनफैदो जोंनो दा साहा लोंनो नों एक्साइटेड ना साहा लोंनो एकदम दा नै इनि लाइटखौ फैया नुयो नै बिफाङाव दाख्लैनो मोनसे भ्लगाव खनसिदों आं नैयाव लाइटआ इनोमोन आरोना जायगाया नै फैसा दिहुनना लाना फैबाय आरोना नै बेंकनिफ्राय दा जानाय लोंनायनिल' बाथ्रा ओमफ्राय दिनै बाजार जाना दङ आं बावगारदों ओंखाय जों नै साइडखै फैदो लामाखै सिखाव लामायो बर'आ पुलिस चेकिं जाबाय इखि खारो मानसिफोरा ओइ पेडेल मारो MTV लानायनि मजे इयावनो दोङो हिनजावफोरा मानो लामा बारनो रोङा आसलथे मिथिया आङो मा हक न हक जेखिन मेखिन बारसोना इसोरो स्किनदायबा जोंनि रायजागोननिफ्राय मागिनायो उन लोगो के पास साला ओइ सिख्लाफोरा नायलांबाय थादोलै आङो कलेजनि आं लाजिखांखांमोनना दोनथ'बाय आं तुमसे ना हो पाएगा नै जों सानैबो फैलायबाय गोदाव सोरावनो एकदम मा बुंनो नोंथांमोना दा बायसा टाइमाव फैबाथाय दा बेसेबां 12:30 बाजिबाय ओमफ्राय एग्जाम होग्रा गथ'फोर कलेजनि गथ'फोर लोगो मोनगोन आरोना कलेज र'डआव नै आमदानि सोरखौ नायनो दाथ' खमबावसो एग्जाम सोलिबायदों नालाय क्लास टाइमावबाथाय आमदानि एखे दोङैनो बिनानावफोरैनो एकदम गेदेङैनो दा जों मोनफैलायबाय कलेजाव एकदम गोदाव सोरावनो बिसानिफ्राय उथिदो फैखादो दुगैदो फैखादो ओरै आरोना जोंनि अबस्थाफ्रा ओमफ्राय एग्जाम सोलिबाय थागोन हासुनाया फार्स्ट ओमफ्राय जों दा नै हासुनो फैदो इयाव एग्जाम सोलिबाय थागोन माने है जोंनिया माने खानैनिया जागाया बायना दोनखानाय इनिया इयाव जागाया आंनिया नैयाव माने बायना दोनखानाय आरोना जागायाबो मा बुंनो र' हासुनि गथ'फोरा नागिरना मोनाखै बया हाल्ला जागासिनो एग्जामाव नै इयो दिनैबो फरायखांना फैलायबाय नै दा जोङो जागा नागिरनि र' इयुनाव A few moments later बया हास्रि हुस्रि मालाय बेलेगफोरा लिरगासिनो दोङो जों ओंखारबोलायबाय 1 घन्टायाव माने 1 घन्टानि सिगां लायाना बहिफोरखौ ओंखाय 1 घन्टा कि पाके जथाबबाय थाफ्लि साफ्लि सालांजोबदों माने मा बुंनो MB नांनो नाङा होनना सोंनायाव बुहुदानो कमेन्ट हरदो आरोना ओमफ्राय सोरनिबा कमेन्टआनो ओंखारफैयाखै आंना माने इसोर हरदो ओमफ्राय कमेन्टआनो ओंखारफैयाखै आंनियाव माबा ग्लिच जादों खोमालै आंनि इउटुबाव ना मा आं बारा ओरै मोजां मिथिया सिगाङाव इसोर हरो ओमफ्राय स्क्रिनशटफोर हरो ओमफ्राय आंनाव कमेन्टआ नुजाफैया माने मा कारनाव मिथिया ओंखायनो दा बुहुदानो फैदोबो सोरनियाबा फैयाखै फैसा जादों आरोना जाय जायनो बिनाङै भिडिअ कमेन्ट खालाम माने मोजां मोनसे कमेन्ट खालाम आरोना होमबानिया आङो मोनसे मोजां कमेन्ट पिक खालामनानै 1 GB होनाय जागोन माने 22नि कमेन्ट खालामबानो जाबाय रायजोफोर कमेन्ट खालाम थाब कमेन्ट खालाम माने जायनिया फायग'दों इसोर मोनसिगोन 1 GB दा जों थांगासिनो आरोना नै आंदो दंफायो बिथाङा गलापिनि हुवाथ' नङा देसुन मानो होनगोन बेखौ गोसोथोननाय सैमा फिसा थारैनो फैबाय थादो आंनो नांमारगो सैमा फिसा आरोना सोरनिबा लांफानो बायाना सिख्लाफोरनि जाबा पापफोर नांलाबायगोन खाफिगोन ना बेखि आरो सासे दंबावो आंनि एक्सनि बयफ्रेन्ड नै मा खबर नोंथांनिया
मोजां इयो आंनि एक्सनि बयफ्रेन्ड इयो माने आं ब्रेकआप होबाय लोगो लोगो बिथाङा लाबाय बिदि सानदों नामा नोंसोर इदि नङा माने आंनो थाबाय थानाय टाइमावनो इयो ट्राय खालामगासिनोमोन ओमफ्राय आंनो गोसो गैया गैया जाना इदो थांबाय दा आंनि एक्स जाबाय इनि जिएफ जाबाय आंनि एक्सआ नोंखौ खान्थि दोनना दोना माने अनना नोंखौ अना सान्ति होआ मानो अखान्थि खालामबाय थायो सानफ्रामबो फुंनिफ्राय मोनासिम मा कारनो मा बाथ्राखौ लानानै जेनेबा बिदिनो माबा मोनसे नङा माबा मोनसे बाहाना दिहुनना थां ओंखाम संना दोनदो नोंनो थां दा माने मोनाहांबाय आरोना ओमफ्राय बाङाय थान्दाबो जाबाय बोथोरफ्रा गोजांहां बे सानायनो दोङो दा आं दा बिथांनियाव फंसे बाथ्रा सोंनि नों मानो भिडिअ लाबथारला बेखौ बुं मानो भिडिअ लाबथारला नों भिडिअ खालामग्राया जोंहा दासो माने इसा बिदायासो भिडिअ बानायोमोन आरोना नोंसा दा नामा पिके जाबाय नोंनिया मा नाम होनबा इनिया प्रान्जल बिदानि नामा पिके ओंखायनो माने आं बिदानियाव सानना सोंनांसिगोन होनबा दा गलापिया इनिनो आरोना बिदाया भिडिअ बानायो खिन्थु गलापिया इनि सिनायनो हायाना सेम ओंखाय गलापिया इदो फैबाय आजिखालि बिदाया हाला इदो आंनि मेगनखौ नुदों नुवाखै नोंनि मेगनखौ मानो केमेरायाव नुदों मानो नुवाखै A few moments later. रायजोफोर दानि भिडिअ बानायनाय जादियासै दा नै न'आव दङ आरोना मोनाबाय जा जाजोब्बाय बोथोरा थान्दानो माने गगा मोननाया दाख्लैनियानो हामाखैयानो दाबो मिया खर' बारा जाना थादों मानोबा मिथिया ओमफ्राय आं दा दुब्लियाव दोङो भिडिअ बानायबाथाय केमेरायाव नायना बुंबाय थानो नांगोन माने हमना ला आं बहाबा थांदो माने केमेरायाव नायना बुंबाय थानो नांगोन ओमफ्राय आंनिया माने केमेरायाव नायनानै बुंनायानो जाफ्लाङा माने ओरै इखिनायलाय सिगां फैदो ओरै जाबाय थायो माने जुदि केमेरायाव नायनानै सिद्दा बुंनाय जायो होमबानिया नायग्राफ्राबो मोजां नाङो बोसोरसे जाबाय आंनि इउटुबाव जुदि आङो कन्टिनिउ इफायसानो साननैसो मोनसे सानथामसो मोनसे बबेबा सप्तायाव मोननैफोर होबाबो आंनिया बुहुत इमप्रुभ जागौमोन आं मास मोनसेयाव बबेबा मोनसे मोननै बानायो मा बुंनो आरोना खाना जानाय बोथोराथ' मोनफैलायबायलै रायजोफोर लास्ट डिसेम्बर जानुवारि मागो खाना जानाय बोथोर मोनफैगासिनो रायजोफोर दा नै जोंहा नारा हालांबायानो नै बेखिनि आरोना न' बानायगोन नारानि माने सानना दोङो न' बानायगोन होननानै नारानि न' बानायगोन होनना सानना दोङो जायोना जाया मिथिया बेयावनो जायो आं न'निफोर दिनै माने थांनाय बोसोरबो बेयावनो जादोंमोन दा आं भ्लगबो बानायना दोनदो जाय नायाखै नायबानो जाबाय जायनो एमबि नांगो नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय आरो जाय बिराद धोनि बिसोर हरलायनाङा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर टाटा